हेलौ लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायनोसै नै दिनैहाय जाबाय इलेक्शननि बोथोर दिनैनि दिन जाबाय इलेक्शन होनाय MCLA इलेक्शन सोलिगासिनो जोंनि लांदां सुगुरि आरो खासिबारि रेभिनिउ जायगाया नैबे आनन्द सकनि जा थाराइबारि फुटबल फिल्ड बा स्कुल बेयावनो सोलिगासिनो दायो गोबां मानसिफ्रा गाव गावनि भगबाननो भट होनो फैबाय मानो होनब्ला बोसोरबा जों भट जायो नालाय दायो गाव गावनि चइस मथे दिनैहाय भट होनो फैबाय गासैबो आरो किसुमाना होखांबाय किसुमाना होगासिनो दङ दायो नायदो मानसिफोरखौ माबायदि भट होदों बेयावहाय सोर जायखौ चइस जादों सोर जायखौ पसन्द दङ सोर जायखौ देरहाहोनो गोसो दङ बेनोनो मालाय भट थाब बुनानै ओंखारदों आरो हाबदों बेबायदिनो आरोना नाथाय सरकारा माबायदि जागोन देग्लाय सोरनिया देरहामागोन बेखौ जों दायो मिथिला रिजाल्टआ जेब्ला फैयो अब्लासो मिथिगोन दायो नोंथांमोना नायलांबाय थादो मानसिफोरखौ सोर भट होनो फैदों आं नोंथांमोननो दान्दिसे सम खोन्थानो सानबाय इलेक्शन होग्राफ्रा नै लाइन जाखाजोब्बाय रेडि मा होगोन नोंसोरलाय हालेवग्रायाव ना रोगाग्रायाव मा आसोलफोर जाबाय नोंसोरबो बोरायबाय नोंसोरबो आं नोंसोरखौ बोरायखौ सानदों जानो बोरायखौ लाइसेन्स गैयानो माबा लाइसेन्स मोनाखै बिसिनालाय जेव जाथारबाय नामाब्रा लांदां सुब्रि नालाय मासे स्पिड नै भट होग्राफ्रा लांदां सुब्रिनिया माबोरै मानसिया गैला माथो नै खासिफोरानो जोब्बायानो फैथ'वाखै ओइ गुवाहाटीनि मानसि नोंलाय बेयाव मा मोनफैदों सिन्था खालामनाङा एसे सार्भिस माबा मोनखायो गासिबो भटखौ होनो मोनो नों मोनो होनदों बेयाव मोनदों माथो गुवाहाटीयाव खारलांबाय होनना खोनादों दे जेनेबा बहा होखो नों दायो खिथादो आंथ' बेयाव सिम्बला मोनब्रै दंलै मोनब्रैयावबो होफ्रांबाय आं ओरै बुद्रुबाय आङो दा बेखौ सोर मा खालामगोन रेजेक्ट खालामगोन ना सेलेक्ट खालामगोन दा आं बेखौथ' बुंनो हाला दा बेथ' आंनि गोरोन्थि जाला ओरै बुनानै जेनेबा सिगाङावनो नोंनो खोन्थाखानांगौ आरो ना रावबो खोन्थायासै नोंनो गैया फोरोङाखै गामिनि मानसिफ्रा रावबो फोरोङाखै साजेसन होग्रा गैया ओमफ्राय बहानि नङा बहा नोंनालाय आंनाथ' गुवाहाटीयावसो बायनानै लाबोदों आंखौ आदसा 5,000 होबाय गारि भारा थांलाय फैलायनि जाबाय हरजे गामियाव रंजानो नोंसोरलाय बहा होखो जोङो BPF लागाव नोंथांमोना जेखुनु जाया होबाय आरो ना नोंसोरबो भट होनो जाबाय टाइम नोंस्राबो बहा होखो बहा होखो नोङो नांगोला जोंना देरहाखानाय लागाव मा होखोलाय सेंग्राफोर दामपारा होबाय बरिया माइ रोगाग्रा नोंनो बांसिन मोनगोन माइखौ बिदिबालाय दामपार दंना नोंहा लागाव नोंसोरलाय मा होखो होथ'वाखै दाबो जाय फारि होदों दिनैहाय इलेक्सन जायखौनो चइस जादों बेयावनो होदों आरो सोरखौथ' मा बुंनो सोरखौ मा बुंगोन दायो जेरावनो गोसो बेयावनो होनो हायो मालै बेलाय पानिपुरियाथ' रावबोआनो बायाखैलै सान्दुं गोसाखायनो मिक्सार बिसोरलाय मा जासोखोब्रा आयु माथो लागातार जागासिनो लोंगासिनोसोलाय है मा मावनायसो नोंसोरलाय इलेक्सननि साहा दखान होनायफोरनि फिथा सावदों मा जादो दे मा जादोलै नोङो ओइ सालथे दुगा नोङो इलेक्सनाव साहा दखान होनो हाबाय दा मा होगोन दायो बेफोरजोंनो सोलिनो गोनांलै सालथे मा खालामनो आरो नै सोरनि पार्टियाव नोंलाय आं दा दसे बिदिनो दंलै जेनेरेल हैनो बेहाय गोसोआव थांबासो बेदरखौ मालै बे फिथा फिथाफ्रा नै बाब माथो बेदर फानलायबावदोंसो बेदर एवदों ना सोरनिबा पार्टिनिसो जोंनिसो बियो नोंसिनिसो पार्टि गैया जोंहा
गेजेरावनो जोङो माजोंथे बागुरुम्बा ट्रेक्टरनिलै ट्रेक्टरनि दैलाव बाना दैलाव ट्रेक्टर फिसा होखांबाय फटफ्रा ओइ तेजेन मा जादोंलै मा जादों नोङो बाबायालाय हा मा थांखोरे बाबाया नोंस्रा सानजारि माखानि दखानखौ लाखांबाय माखासे दायो गलपाराफोरनिखौ लानोसैलाय नै बिथिंजाय गलपाराफोरनि दखान दङ बिथिं नायनोसैलाय हा अ गलपाराफोरनि दखान नायनो फै मा फानदों गलपाराफ्रा मारैब्रा आसोलफोर नोंसोरलाय हा थालिर मालै बेलाय थालिर हायथा कल माबोरै फानदों माबा 20 थाखा थाइब्रै 20 थाखा थाइब्रै बैसोगोरा सेंग्राफोर होथारबाय माथोलै बन थालिरबो जादों माबा घुगुनि दाउदै गलपाराखाय गलपारा दखानाव फैबाय आरो नोंसोर ने आरो खायदा गोरलै दाउदै संदों मालाय नै दाउदै रुनाय दङ पापर दङ देग्लायनि बोसोराव सोर देरहायो नायदो जोंनि एरियायावथ' नांगोलजों बिनिफ्राय ट्रेक्टरजोंनो कम्पिटिसन सोलिगासिनो मानो होनब्ला बाखियाथ' एसां माबा गैया दायो जोंनि बर'नि गोदान मोनसे एपिबि जा डाम्पार पार्टि बिसोरथ' बाराद्राय एसां गोहोम खोलैनो हायाखै नाथाय पुराना जानायबो हागौमोन बिसोरबो नाथाय इयुनफ्राव हागोन दायो देग्लाय बोसोराव ट्रेक्टर आरो नांगोल दायो सोर देरहायो सोरनि सरकारा देरहायो सोर माबायदि जायो नायदो रिजाल्टआ 26 तारिखआवनो फैयोब्लाथ' मिथिसिगोनानो गासैबो ओरैबायदि गरम देग्लायनि माबायाव एब्राम फाननायनि सिना पार्टिनिसो बाय बेदरफ्रालाय फाननायनि बै मालाय मानसिफ्रा थांजोब्बाय माथो मालाथो मोनगोन मोनजायासै नोङो होमबा बेदरखौनो बेदरानो गोथांखौ जाबासो माबोरै जागोनलै एब्राम नोंला होजोब्बाय नोंस्रा भट ना होआखै दासो होगोन दे होखांबाय दे थाब होनायानो मोजां मा नाम मोनलाय हेन्दां ओइ मानसि दुगानलाय होबाय नोङो भट होआखै जादों बेदर मोनजायाव होना नोङो जायनो बेदर जायो बिदिनो हो माबोरै होबाय भटआ होखांबाय होमबारबाय ना नै बे जाबाय हांबानि एक्टर माबोरै बोराय होबाय भटआ होथ'वाखैलै दा हो ओइ भटआबो होआबो हैदो जेबो नङा दा हो जोंनाथ' थौनै जोब्बायानो साहाया आरो जानबावदों थौसे लागाव फैगासिनो दं आरो फैगासिनो जोंनियाव ओंखामलाय संदों ना सङाखै ओंखामाबो फुराखा माबोरै देग्लाय बिराद मोजां टारगेटफ्रा सिउर दा 100% नांगोल बोराया थांखानायसोरा महालै जानांगौलै हा नांगोलाव जानांगौ नांगोलनियाव जा ट्रेक्टरनि जाया बोरै सोलिदों थिगानो दं लाइनाथ' थिगानो दं कारेन्टफ्रा थिगानो दं गासिबो अके आरो बिथिंजाय बे भटआथ' भट सोलिगासिनो दं नांगोला देरहाखागोन सिउर बोराय कन्डिसना देग्लाय गासै रायजो राजायानो नांगोल सापर्ट माने आरो प्रमद बर'आ सासे थगायसुला बेखौ बहुद रायजो राजाया मिथिबाय नुबाय आरो गोबां चेक रानदोंमोन चेकफ्रा केन्सेल जाहैबाय बाउन्स जाजोब्बाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों दायो बिसोरो मैया हर दाख्लै हराव जि फैसा रानदों रायजो राजाया बेखौ लादों खिन्थु नांगोलावसो थुफैजोब्बाय खायदा गोजासै माने रायजोखौ बिसोरो थगायनायनि दा रायजोफ्रा बिसोरखौ थगायफिनगोन दे मानसिफोरनि टाउन जोंनि लांदां सुबुरि खासिबारि रेभिनिउ एरियायाव माबायदि बाथ्रा बुंदों खोनासंदो एसे रिएक्सन लालांसै मानसिफोरखौ नोंथांमोननियालाय मा सावदो फालाय मा बनायदों मा बानायदों
अमा बिथि दं घुगुनि खामबो संदों ना मादों पुरि गासिनियाव माथो एखेफ्रामानोलै फिथाया जेरावबो फिथा मोनसे जाबाय माब्रै खबरा होखांबाय फटफोरखौ मा होखो बोरलायाव ना मा होखो काप प्लेटआव बरिया होजोब्बाय नोंथांमोनाबो ओइ गाथाय मा दखान होनदों नोंलाय सिख्लाफोरनिस' नोंसिनिसो दखाना गाथेल नङा आंनि नङा आं हेल्प खालामग्रासो गामिनि हेल्प खालामग्राया आं आरो पानिपुरिसो होदों आरो ना बांदा होखांबाय फटखौ खैथायाव होखो नङालै खैथा सावगारियाव होखो नोङो खैथा सावगारि माने मोनसेल'सो होनो मोनो मोननै मोनथामथ' होनो मोना ए बिदिसो मोनबायाव मोनानो मोना रेजेक्ट जायो माथो होखो ओमफ्रायलाय होनायाथ' आं माबायावनो होनाय जाबायलै नांगोलावनो जाबाय बोरै बोरै होखो बहा बहा होखो फटफोरखौ गेदेरमोन आं नांगोलाव होबायलै नोंथांमोनालाय नांगले बरिया कुन्टु सय ताते दिबा लागि बोरै रायजो राजाफोर होबाय ना फटखौ बहाबा होनाय जागोन नोंथांमोनालाय होबायलै जेराव मेराव होबाय जों होनायाथ' होमबाथ' नों रेजेक्ट खालामबाय बिदिबा रेजेक्टखौनो खालामबाय जोङो जेबो साक्सेस गैयि नुनायखाय दाथ' बे ट्रेक्टराव होबाय ट्रेक्टराव होआबा उपाय गैया ट्रेक्टरावनो होनांगौ लागाव बहा बुगोन नोङो नोङो खोथा होगोन जायनियाव देरहागोन आं बुनायानो देरहाखागोन देरहागोन बायदि नोंसोरबो फट होगोन हा बुरिबाय नोंसोरो बुरिबाय आया देग्लायलाय माथो सिख्लाफोरखौ माथो फट होनो मोना नोंसोर बुंदों हाबा जाबासो होनांगौनो नोंसोर बोरै होखो जों लालांसोखौ हाबा जाबासो होनांगौनो दानिया फटखौ बेयावबो जादों माथो नै मा बिसिनालाय बहा होदों बाब नोगोद मानसि माथो बेयावबो स्कुलाव सोलिदों बिसिनाबो भट होनायनि गरम मानसिफ्रा दिनैहाय नायदो नै नैबे एरियायावबो थांसैलाय दायो सस्त्रापाराथिंजाय भट होनायखौ नायनोसैलाय बबे बबे जायगायाव भट होनाय सोलिदों सेन्टार नायदिंलाबायना फैनोसै सस्त्रापारा सक मोनफैलायबाय जों नै दिनै सस्त्रापारा जागोन लागाव होखांबाय ना सस्त्रापारा ओनसोलनि भट होग्राफोरखौ नायनोसैलाय बेसेबां भिर जादों दायो नायदो नै दायो सस्त्रापारानि भट होग्रा मानसिफोरखौ बेसेबां भिर जादों सस्त्रापारायाव आदा लागाव मानसिफ्रा नै भट होग्राफ्रा सस्त्रापारानिया ओइस बा सोलिगासिनो दं ना भटआ लागाव नांगोल जितिबो बरिया नांगोल जितिबो होखांबाय आदै होखांबाय भटखौ होखांबाय दे खुसेर बिदै दै लागायदो नै बटाबारि ओनसोलनियाबो भट होगासिनो मानसिफ्रानो नायदो जा गोलाव बिर जाखादो नै थिगानो ना हादै लागाय बोथिना मा सेल सस्त्रापारा हाब जोब्बाय नामा बिसिनिया दा इलेक्सननि रिजाल्टआ सोरना फैयो नायदो नांगोलफ्राबो जा बायदि
जर होदों आरो ट्रेक्टराबो जर होदों गासिबो जर होदों एपिबिआबो जर होदों बर'फोरनिया बाखि कंग्रेसजों आरो मा बोरला निसान दं जोंनि बे हरिसिंगा समस्तियाव बे मोननैया एसे डाउन सिरि सिरिसो खालामदों नामा मिथिया नाथाय ट्रेक्टरजों आरो नांगोलजों बांसिन जर लागायनाया दा सोर सासेया हरिसिंगा समस्तियाव राजा जायो नायदो आरो माबायदि खामानि मावो बिथांमोना देरहाखांनानै हयथ' मोजां मावो ना मावा दायो इलेक्सननि रिजाल्टआ मोनफैबा नोंथांमोना मिथिसिगोन जे माबायदि मावो आरो गोजौ लेभेलाव बिथिंजाय हाग्रामा सिबजायो ना प्रमदानो जाफिनो दा बेखौथ' मिथिला ना सानैबो केन्सेल थांनानै सोरबायासो मोनहैयो बेखौबो मिथिला दा रिजाल्टआसो मिथिसिगोन आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै लोगो थेंक इउ बाय